खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। बारग' एनडिएफबि आरो एपिबि लाइमोन गांखंनि सोद्रोमाफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला एपिबि हान्जानि जानानै जों गासै बर' रायजो राजाफोरनाव एपिबि दोलोखौ मदद खालामनो थाखाय खावलायहरदों। बिसायख'थियाव एपिबि राजखान्थि हान्जानो मानो थाखाय भट होनो नांगौ आरो एपिबि राजखान्थि हान्जाया मानो थाखाय गोदानै राजखान्थि हान्जा दानो गोनां जाखो बेखौ लानानै एपिबिनि राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा फोरमायनानै होखाबाय। एनडिएफबिआ हारिनि थाखाय 34 बोसोर गोलाव समसिम दावहा नांबोनायनि गेजेरजों थांनाय 2020 मायथाइयाव जा गोदानै गोरोबथा जालांबाय, बे गोरोबथा जानायनि उनाव जों जेरैबादि जौगानाय खालामनो नांगौमोन बेबादि जायाखै आरो बर' रायजोफोरा थै आरो जिउ होनानै बिटिसिखौ मोनदोंमोन आरो बेफोरबादि मोननो हायाखै। बेखौ नोजोर बोनानै थांनाय 17 बोसोर बिटिसि ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा बिपिएफ सोरखार सालायनाय समाव मदद खालामबोबाय आरो थांनाय 2020 मायथाइयावबो इउपिपिएलखौ मदद खालामबाय। नाथाय बिटिसिआ जेरैबादि मोनसे रैखाथि गोनां आयेन बादियै सोरजिजानाय बिटिसि 6 सिडुलखौ नांगौ बादियै रैखाथि लाखिनो हायाखै। बेफोरखौ नोजोर बोनानैनो जायनाखि एक्स एनडिएफबिआ गोलाव समसिम 34 बोसोर हारिनि थाखाय सोमावसारबोनाय मोनसे हान्जा, बेफोरखौ नोजोर बोनानै एपिबि गोदान राजखान्थिनि हान्जाया जोनोम जादों। जोंहा हारिनि थाखाय गाबखांनाय दङ, जेराव जों बे हानि थाखायनो जों दावहा नांबोदोंमोन आरो दाबो बेफोर थांखिफोरखौनो लानानै एपिबिआ रायजो राजानि सेराव ओंखारबोदों। जोंहा थांखि दङ। एनडिएफबिनि समाव जों जेरैबादि थांखिफोर लानानै खामानि मावबोदोंमोन आरो दाबो बेफोर थांखिफोरखौनो लानानै एपिबिआ रायजो राजानि सेराव ओंखारबोदों। बेखायनो थांनाय समाव बर' रायजो राजाफ्रा जेरैबादि बिपिएफ आरो इउपिपिएल दोलोखौ अनसायदोंमोन, बेबादिनो एपिबि राजखान्थि हान्जानोबो जाहाथे बे खेबसेनि थाखाय भट होयो, बेनि थाखाय जों खावलायहरदों। जोंहा थांखि दङ। एनडिएफबिनि समाव जों जेरैबादि थांखिफोर लानानै खामानि मावबोदोंमोन आरो बेबादिनो दिनैबो राजखान्थिनि गेजेरजों ओंखारनानै बिटिसि हालामाव जोंनि हारिनि थाखाय ओंखारबोदों होननानै फोरमायथिदों एपिबि दोलोनि सोद्रोमाफ्रा। फिन आरोबाव सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा फननि गेजेरजों दिल्लीनि फरायसालिफोरखौ बमाजों बेफ्रुहोनो थाखाय हुमखि होदों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिस आरो बमा नायबिजिरग्रा हान्जाया फरायसुला फरायसुलिफोरखौ फरायसालिनिफ्राय ओंखारनो बिथोन होयो आरो बमा नायबिजिरनायखौ जागायजेनो। मिथिनो हानाय बादिब्ला दिल्लीनि इउपिएस तारका आरो नाजाफगर फरायसालिनिफ्राय लानानै आरो गोबां फरायसालिफोर जेरै दिल्ली पाब्लिक स्कुल, द्वारका कृष्ण मडेल पाब्लिक स्कुल बायदिफ्राव मैयानि सानाव बे बमा बेफ्रुहोनो नागिरनाय खौरांखौ मोनो। नाथाय दासिम बमा दोननायनि सन्देह खालामथावना जेबो रोखोमनि मुवा मोननाय जायाखै होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव क'क्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशनआ इउपिपिएल दोलोखौ मदद खालामनो थाखाय फोसावबाय। बिथांमोनहा फोरमायथिनाय बादिब्ला जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाखौनो बयबो मदद खालामनो जों बेनि थाखाय गासैखौबो खावलायहरदों। मानोना जों थांनाय समाव सोमावसारबोनानै 2020 मायथाइयाव जा गोरोबथाखौ खालामनानै फैबाय, बे गोरोबथाखौ खालामनायनि उनाव जोंहा गोबां दफाफोर दङ, जाय दफाफोरा दिनैसिमहालागै मावफुंजायाखै। बेखौ लानानैनो जाय इउपिपिएल हान्जाखौ दैदेननाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे गोबां सागानगिरि दैदेनगिरिफोरानो इउपिपिएल दोलोआव दङ। बेखायनो जानो गोनां बिसायख'थियाव रायजो राजाफोरखौ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारनो भट होनो थाखाय जों गासै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों होननानै फोरमायथिदों क'क्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननिफ्राय। JNK उधमपुराव उदखारिफोरनि गुलि नांनायनि जाहोनाव सासे जवाना जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला जम्मु काश्मीराव उधमपुर जिल्लायाव उदखारिफोरजों गुलि गावलायनायनि जाहोनाव सासे जवाना जिउ खहा जायो आरो बेनि उल्थायै बिसोरखौ एनकाउन्टार खालामफिननायाव जोखोम जायो उदखारि जैश-इ महम्मदनि सन्देह खालामथावना 4 उदखारिफोरा। जोखोम जानाय जवानखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव देहा फाहामसालियावनो रुंसारि जायो। बिसायख'थिखौ लानानै मोनसे गोख्रों थांखि लादों भेरगाव इ-रिक्सा सालायगिरि आफादा। बिथांमोनहा फोरमायथिनाय बादिब्ला जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव भेरगाव इ-रिक्सा सालायगिरि आफादा इउपिपिएलनि बिजाथि दावबायसा बर' बिथांनो भट होनो थाखाय फोसावदों आरो गावसोरनि इ-रिक्सा सालायगिरि आफादनिफ्राय गासै 200 इ-रिक्सा सालायगिरिफोरा दावबायसा बर' बिथांनोनो हेफाजाब खालामगोन होननानै थोंजोङै फोरमायदों इ-रिक्सा सालायगिरि आफादनिफ्राय। तामुलपुर जिल्लानि बगाजुलियाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला हरनि समाव तामुलपुर जिल्ला बगाजुलि हालामनि 2 नं बाथौगुरि गामिनि 60 बोसोर बैसोनि बिष्णु दैमारि मुंनि सासे सुबुंखौ हाग्रानि मैदेरा गावनि न'आवनो गाथारनानै गालाङो। बिष्णु दैमारि बिथाङा सासे आबाद मावनानै जाग्रा सुबुंमोन, नाथाय दुखुनांथाव मानै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मैदेरा खामसालियाव गाथारनानै गालाङो बिष्णु मोसाहारिखौ। हाग्रानि मैदेरा बेबादि हरखाब गाथारनानै गालांनायखौ दुखु मोननाय फोरमायदों जायगानि सुबुंफोरा।
बेजों लोगोसेनो हाग्रा बिफाना जेबो रोखोमनि राहा लायैनि थाखायनो बेबादि जाथाया जाबाय थायो होननानै रायजोफ्रा अजद दैखांदों। जानो गोनां APSC आनजादखौ फावसायनानै होबाय। आसामनि मुंदांखा जुबिन गार्गनि थैनायनि जाहोनाव बे थांखिखौ लानाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला 21निफ्राय लानानै 23 सेप्तेम्बराव जानो गोनां आनजादनि समखौ सोलायबाय आरो 25-26 सेप्तेम्बराव खुंजागोन एग्रिकालसार बिफाननि ADOनि आनजादा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।